दिनैहाय थैदोंना लाब जादोंलै एसे मोनदों मैयानिखौबो खांफिनदों वाबा दिनै हाग्रामा ब्रिजनि आइ रिभार फेस्टिभेलावहाय आङो फैबावदों नायनोहाय ओमफ्राय नायदो नै ओरैबादि बे गुवार फोथारा बुंजोब्बाय आरोना गारिया दोननो जायगायानो गैला ओरैबादि फैदों आरो फैदावदोंल' नै गारिया अयथासार फैगासिनो दङ पार्किंआ जेरैबो बुंजोब्बाय आरोना अयथासार गारि फाग्लासो नै बे बेसेबांबा गुवार आं गोजौनिफ्राय खेबनो रोङाखिसै नायदो नै बे खारा बुंजोब्बाय आरोना नै ओमफ्राय बैथिंजाय साहाथिंजायथ' पिकनिक जानाया बुंजोबनानै दंखायो आं खेबोआखिसै साहाथिंजाय जेरैबो पिकनिक जानाया बुंनानै दं आरोना ओमफ्राय नैबे कार पार्किं बानायनाया बुंजोबनानै दं नै नायदो सारिगिदिं जेरैबो नै नायदो बुंजोबनानै दं दै बेसेबांबा गुवार बे कार पार्किंआ बुंजोबनानै दं ओमफ्राय बै साहाथिंजायबो दङ ओमफ्राय आं एसे सिङाव हाबलांनोसै दिनैहाय लाम फैगासिनो दै मानसिफ्रा आयौ नै जेरैबो दोननो जायगायानो गैखाले गारिया फैदावदोंल' नै अयथासार लाइनल' गारिखे गारि नै अयथासार ओमफ्राय बैथिंजायबो सोदों दा नै फैगासिनो आं एसे सिङाव हाबना नायनि नैबेयावहाय आइ रिभार पार्किं ओरै सिङाव हाबलांनोसै दायो बुंजोबनानै दं दै जेरैबो बियो माने बुस्थुआ नै आं एसे सिङाव हाबलांनोसै गारि दोननो जायगानो मोनलायखायाखै आरो दिनैहाय नुबाय मानसिफ्रा फैगासिनो दं आइ लाभ हाग्रामा ब्राइड जाहैबाय कटपरा कन्टी अ आच्छा होंगो दोंगो ओमफ्राय बैयावथ' प्रग्रामा जागासिनो दां दासो एनाउन्स होनाय खोनादों आं जायफ्रा डान्स खालामनो गोसो खालामनो हागोन होननानैहाय आं एसे सिङाव हाबलांनोसै नैबे मेन गेटजों हाबलायबावनांगौ आरो एसे नायलांदो माबायदि जादों प्रग्रामा नैबेयावहाय टिकेट पार्किं आरो टिकेट लानानैसो हाबनांगौ नै आं एसे हाबलांनि सिङावहाय गेटखौबो बिराद मोजां बानायदों नै आर'नाइनि आइ रिभार फेस्टिभेल आरो ओमफ्राय सेंग्राफोर जिखिया बाइक सालायगिरिफोर एसे साबधानैहाय सालायबानो जाबाय आरो मानो होनब्ला बिराद होंगो दोंगो नालाय सोरबा मोजां सालायब्लाबो सोरबाया सौदुर फैदेरो ओंखायनो उन सिगां मोजां नायनानै सालायनाया मोजां आरो गारिफोरखौ मैयाबो सासे लाइमोन जिउ गोमालांबाय नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों नुखादों जानांगौ दा बेनिखायनो एसे गावखौनो साबधान लानानै बाइकफोरखौ एबा गारिफोरखौ मोजां सालायोब्ला बिराद मोजां आरो लोंनानै जानानैहाय गावखौहाय केयारलेस खालामनो नाङा लोंनानै जानानै सालायनो नाङा आरो आंबो रिकुवेस्ट खालामदों जाहाथे रावनिबो जिबनफ्रा नस्थ' जाया बुंनो हाया बबे समाव मा जागोन गारिखौ सालायनानैहाय मोजां सालायनायाबो सोरबा बायदियानो सौदुर फैदेरो दा बेबायदि आरो मानसिफ्रा फैगासिनो ओमफ्राय नैबेयावहाय लटारि टिकेट फाननाया जायगायानो जालायखायाखै आरोखि बुंलायनानै दंखायनो जिसिबि दं डाम्पार दं थार गारि दं दामि गारिफोर दं आरो बिदि नै मैयाबो गोबां माखासेफोरखौ देखायखाबाय आं ओमफ्राय आं ओरैनो जास्ट दिनैहाय देखायबावनोसै नैबेयावहाय सेल्फि पइन्ट जाहैबाय माने बेयावहाय रेस्ट लालायो उन्दै फंबाय बिनानावमोननि मोसानाय बादायलायनाय नै बिनि उनाव कन्टिनिउ थायो बैयावहाय डान्स पारफरमेन्स खालामनो हागोन आर्टिस्टफोरबो दं नामाथाय दिनै मोसाखावरि फंबाय बिनानावफोर दङ नै सेल्फि जन बरिया मोसानो होननानै फैदों बे फंबाय गोजानफोरनिया फैयोब्ला ओरै बङाइगाव जानानै सापागुरिजों दावखोनांगौ आरो गाव गावनि मुंफोरखौ थिसनफैनो थाखाय खावलायनाय जादों माने लकेल
जायफोरानो मोसानो गोसो मोसानो हायो आरो नाम थिसननानै नै बेवहाय जुखाम हांनायनि मोनजागोन फिसखौथ' हा हा 40 बा 40 थाखा फाग्लासोलै आं न'आवहाय रुगासे बायनानै जागोनलै 40 थाखाबा नै बेयावहाय आं बे सिंजों हाबना नायनोसै नै बैयावहाय गराय दं हर्स राइड बिराद गिदिर गराया ओमफ्राय आं ओरैहाय सिङाव हाबना नायनि बे नै ओरैबो मैया गोदान बानायदोंमोन बेफोरखौ अमा हांनाय दाउ हांनाय बेफोरनि थाखाय आरो ओमफ्राय दा सिङाव हाबना नायनो आं र' बायदि रोखोमनि आखाइफ्राव थिथु थुजानोब्ला नै बेयावहाय खिन्थु उनाव खोमोरफिनोब्ला बिराद हुसियारसो दै जाया खिन्थु हाख्लाबलि खालामलायनानै लानायसो नुयो आं सोरखौबा नै बेयावहाय माबा माबि फानदों नै डेक'रेसन खालामनायनि नै दाउसेन बायदिसिना न'फ्राव लांनानै दोनहैनो हागोन आरो मोजांथार नै वाव बेयावबो दं नै एभेलेबेल हाब नै बेयाव जानाया जायगानो मोनद्रायाखै सयथिबो ओमफ्राय नै बेयावहाय एक्सप' जाहैबाय सिङावहाय नै एक्सप'नि गेट जाहैबाय बियो मानसिफोरखौ एसे नायलाबायदो दाहाय हाबगोन र' नै मैयाहायथ' बे कमप्लिट जाजोबाखैमोन नालाय ओमफ्राय दिनैहाय कमप्लिट जाबाय आरो एक्सप'आबो नै शपिं खालामनो हागोन नानानथा रोखोमनि बुस्थु मोनो रेस्टुरेन्टफ्राव हाबनानै ओरैबायदि जाखावबायनो हागोन आरो नै बेखौ नायदिंनानै फोजोबनो हानाय नङालै बिराद गिदिरथार नै एक्सप'आ नै ओरैबो बिराद गिदिर दे आं एसे थांनायसै दै नायनो गोसोबा नायदो जायफ्रा फैयाखै नायफैनो सानदोंमोन आंनि चेनेलाव नायबानो जाबाय आरो गोजानफोरनिया जानायाथ' जेरावबो जादों फेस्टिभेल बेफोरबायदि पिकनिक स्पटफ्रा अब्लाबो गुबुन गुबुन जायगाफोरनाबो उमुक जायगाना माबायदि जादों होननानै नायनो गोसो जायोथ' मानसिफ्रा ओंखायनो भिडिअफ्राव नायदो आरो माबायदि जादों नायगौमोनलां होननानैबो थायो नालाय दा ओंखायनो एसे देखायलाबायनोसै आं नै दायो फैयैहाय फैथारबाय आं सोनाबथिंजाय नै बेफोरबो कमप्लिट जाजोबाखै बानायगासिनो नै बे गारि सालायग्रा कार बाइक इन्जुराव सालायग्रा ओमफ्राय नै बैयाव थाबाय ट्रेन खारग्रा बै नै नुदोंना ओमफ्राय नैबे नागरटला जाहैबाय उन्दैफोरनि गेलेग्रा बै ब्रेक डेन्स ओमफ्राय बैबायदि नाव बायदि हनै बेफोरबायदि आरो बायदिसिना दङ नै ओरैबो बिदि दखान दङ आं ओरैनो जास्ट देखायनायसैल'लै इडिट खालामलाया ओरैनो मा दं मा गैया देखायलांनोसै नायबानो जाबाय आरो जेखि जाया आइ रिभार फेस्टिभेलावहाय माबायदि खालामदों बहुद गोबावनि उनावहाय देग्लायनि बोसोरावहाय नै बे आइ रिभार फेस्टिभेलखौहाय खुंफिनजानाय जादों नालाय सिगांथ' दैजिं फेस्टिभेलमोन ओमफ्राय देग्लायहाय आइ रिभार फेस्टिभेल खालामदों आरो नै बेबायदि आरो ओमफ्राय नै ओरै सिंजों हाबलांबावनोसै आं बेयाव हला हल जायफ्रा माबायदि गेलेनो गोसो गेलेनो हागोन आरो बेजोंहाय फुरा दंजोबो फारसेनिफ्रायनो नै साबोन खेला मा खेला गुरानि आरो बेजोंहाय नै फुरानो नै दाउ दखान मा दखान हायो एभेलेबेल बेसेबांबा गिदिरखालै दखानानो नै होजेनबाय आदा ने औ नै खम्बलै मायै गद्रेजफ्रा दामि अह बिदि आरो नै बिसिनि दखानाखौथ' आं मैयानो खेबदो फुरा नै एम्फौ मायैखा ने 20 টাকা 10 টাকা 40 টাকা 50 টাকা ओमफ्राय हारसाफ्रा बे एम्फौखौ जायो हा बिनानाव एम्फौखौ जायो हारसाफ्रा औ नै फुरानो नै मोनगोन आरो मैयानि भिडिअखौ नुवाखै फुरा भाइराल थांगासिनो दङ नै बिनानावनो बै गेट खाथिनिफ्राय फैदो मेन गेटजों दावबोनानै गेलेनायाव गेलेफैबानो जाबाय आरो दिनैहाय थैदोंना लाब जादोंलै एसे मोनदों मैयानिखौ बोखांफिनदों
वाबा दे माने मैया थैदोंमोन आरो दिनै बोखांफिनबाय आरो फैनानै गेलेनानै लाब खालामना होबानो जाबाय नैबे मेन गेट जाहैबाय दा नै जों फैदो नै ओरै फैनानै नैबेनो आन्दायनाङा नाम गैया नामा दखाना नाम दङ माथो नाम दा खिन्थासो आया दे होमबा दा खिन्था दखानखौल' नायफैदो आरो नै एकदम एभेलेबेल दै जेरैबो नै अबाव गेलेथ'नाय नै बेफोर दखाना गोदानसो होगासिनो दङ नै बैथिंजाय जाजोबगोन आरो बियो टटेलि फैगासिनो दै मानसिफ्रा खिन्थु बिराद गिदिर नै मा दं मा गैया आयु गेलेगासिनो सोरबोरै दाउफ्रा एभेलेबेल दं नै बिराद गिदिर गुवारखा आरो बिदि खेला होनायफ्रा नै एसे नायदोल' भिडिअ'आ गोलाव जाबाबो नायदो आरो बबे खनाथिंजाय मा दं हुलु हुला आं एसे देखायनि फुरा रेडि रेदांल' सालु जाजेनबाय अ आस्सा दे दाउ लकेल गेलेदोंलै मानसिफोरा खिन्थु नानानथा रोखोमनि नुवाखै दाउ गोजा बोरैबो सोरनिबा खाफालाव 100जोंनो मोनलांबाय गोगोमनो औ ए खासि गोजासो नैबे औ दाउ गारि ए गारि जाबा दाउआखौ गारि मोनो ए माथाम मोनोनो गारि जाबा बिदि आरो नै बे बिराद गिदिरलै नै दखाना कोलाहल बे बै मेन स्टेजनि एसे सिनाबसिन जाफिनांगौ आरो सिनाब जोबखानायजों बे खेला गेलेग्राफ्रा आन्दायोब्ला ओरैहाय नै गोलावबाबो होनोसै भिडिअखौ खिन्थु आं बैथिंजाय थांनोसै दाना रेस्टुरेन्टजों जायफ्रा हांख्रेम हुंख्रेम जानो गोसो माबायदि कुवालिटि बैयो गासैबो एम्फौ हांनायनो एम्बुथ' मोननाय नङा माबाफोर मोनगोन आरो ना ओमफ्राय न'आव फिसिग्रा मा बुस्थु दं गासिबो मोनजोबगोन आरो जानाय लोंनायफोरखौ नै बे फुरा रेस्टुरेन्ट गोजा जाहैबाय बियो लेडिसफोरनि थाखाय नै बे अनलि लेडिसफोरनिल' जानांगौ बियो फुरा लेडिसफोरनि थाखाय आरो गस्लाया खम दामि दां किमान कितना भैया 300 अनलि अ माने 300 थाखा आरोखि नै बेफोरबायदि सुथारा गुदुं दं नै 300 थाखानि नै बेयाव बायनानैबो गानफैनो हागोन दानि रेडि रेदां नायदो नै हांनायानो हांनाय आयु बेलाय माथो जाखैलाय दाउब' ना आरे दाउ लकेल औ नैबे मा बुस्थु एन्जर ओमफ्राय नैबे फारौ जाहैबाय औ बे पनिर अ आस्सा पनिर जाग्राबो दं नालाय जोंनोथ' बेदर नङाबा जायालै फुरा बिदि दंजोबो आरो ओरै जागासिनो दं बिनानावमोना गोथाव नानिमोन दे जाना हो नै नायदो बेयाव आयै फुरा थाब्राल' नै एम्फौ हांनाय एम्फौबो हांजायो आरो थैखाबाय खांख्रायै मायै हेन थेन फावथेन बायगनखौबो हांबावदों सेसखा नै ना हांनाय नायदो बरियानो नै बे मा बुस्थु बिलाय কি বস্তু এইটো হা হয় নাকি नै नायदो आइरिभार फैनानै नायदो गोजौफ्राव नै हटेलफोरनि नामा लोगोसे सेलफिबो लालांनो हागोन आरो नैबेबायदि मोजां हामख्रेम सामख्रेमाव दाउ मोनलायबावबायसो ने आब' खाफाल मोजां नै नायलांदो अयथासार गोबां गुवार दंलै आं एसे देखायलाङि बिराद गिदिर नै फुरा ओरैबो फुरा नै अमा हांनाय मा हांनाय एभेलेबेल ना ओरैबो दङ नै फुरानो जेरैबो नै हाब जेरैबो बरियाल' हांनाय नै बा मोजांथार नै सिङाव हाबना जानो हागोन नै जेरैबो हांख्रेम हुंख्रेम हटेला गोजौआव नाम दंजोबो
बे लाइना फुरा बेदर हांनाय मा हांनायबा मोनजागोन आरो नै एम्फौ हांनाय बिदि आरो बेजोंबो दं नै बेयावहाय गराय गारि गाखोनो फैलायो आरो बिरादनो नै मानसिफ्रा मोजांथार गराय गारिया गिदिरानो एसे गोबां गाखोजायो मानसिफ्रा एसे बुरजा ओमफ्राय नैबे गरायाथ' बिराद गोजौ गिदिरखा फाग्लासो आंनिफ्राय जौसिनाव बे गोसोमा आं एसे खाथियाव खेबनानै देखायनि नै नायदो नै अयथासार गोजौ गिदिरखा फाग्लासो मोनला फिसिगौलाय आं मानसिनिफ्राय जौसिनखानो अ बा मा जाबाय थायो ए लहा होदोंना होद रागा जोंगोन नामाब्रा बरिया गोजौ गिदिरखा गाखोयो बेयावबो होमब्ला बिदिनोसै लोगोफोर बेरायनो फैनायजों लोगोसे दिनैबो जास्ट भिडिअ खालामबावनाय जाहैबाय आं